लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बाहाय मोनसे जोबोद गाहाम खौरां लाबोना होफैनाय जादों। अदेबानि बियो सिगांनि बायदि भिडिअ नङा, बेयो मोनसे एडभार्टाइजमेन्ट, मोनसे इनस्टिटिउसननि बियो मोनसे एडभार्टाइजमेन्टसो एडमिसननि। नोंथांमोननो बाहाय दा डिटेल्सै नायना लानो हानाय जागोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायना लागोन आरो बुजिनो मोनगोन। आरो जुदि नोंथांमोनहा बेखौ जुदि गावनि फारसे एप्लाइ खालामनो सानाखैबाबो गुबुन फारसेनि थाखाय शेयार खालामनानै होगोन, बेखौ आं आसा खालामदों। दा बेयावहाय एडभार्टाइजमेन्टआ जाहैदों JSP एकाडेमि हरथात जोहोलाव सोमब्ला बसुमतारी एकाडेमि। बे एकाडेमिनि एडमिसन अपेन बा एडमिसननि सोमोन्दै बाहाय भिडिअ खालामनाय जाहैदों बिथांमोननि खावलायनाय बायदि। दा नोंथांमोना नुनो मोन्दों बाहाय JSP एकाडेमिनि लकेसना बाहाय बबेयाव दङ नोंथांमोना नुनो मोन्दों। बड'सा नोगोर बांगालदबा पस्ट अफिस रनसायथाम डिस्ट्रिक्ट चिरां अब्रा BTC नि सिङाव थानाय चिरां जिल्लानि रनसायथाम पस्टनि सिङाव थानाय बांगालदबा ओनसोलनि बड'सा नोगोर मुंनि जायगायाव बे इनस्टिटिउसना दङ। इस्टाब्लिशमेन्टआ जादों 2001 आवनो, जोबोद गोबाव जाबाय। आरो NIDL बर' मिडियाम रेसिडेन्सियेल स्कुल, बर' मिडियाम स्कुल बेहाय नुनो मोन्दों। दा बिथांमोनहा दिनैसिम 2001 निफ्राय जागायबोनानै 2020 सिम आगान होफैबाय। 2020 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय बिथांमोनहा मुं थिसननाय फारिनि बा एडमिसननि थाखाय बाहाय मोनसे एडभार्टाइजमेन्ट होदों। बाहाय मा नायनो गोनां दं नोंथांमोनहा मिथिना लाग्रोनि। स्कुल सोमोन्दै जों दा लकेसनखौ मिथिबाय। बाहाय मा होनो साक्सेस स्टार्स एट JSP एकाडेमि 100% रिजाल्ट्स इन SSLC एग्जामिनेशन सिन्स 2012 होदों। 2012 निफ्रायनो बिथांमोना मेट्रिक केन्डिडेट थांदोंमोन SSLC आव, बेनिफ्राय रिजाल्टआ दिनैसिम 100% जाबोगासिनो दं होनदों बिथांमोननिया। दा बाहाय SSLC निल' नङा, नार्सारिनिफ्रायनो स्टार्ट जानानै क्लास 9 सिमहालागै एडमिसना बाहाय जायो। हरथात 10 सिम दङ कर्सआ, नाथाय 10 आव एडमिसन जाया हिसाबै ओंखायनो 9 खौ बिथांमोना होदों जानांगौ। ओंखायनो 9 सिम बाहाय एडमिसना जागोन होनदों, 9 आवबो एडमिसन लाहैनो हानाय जाहैगोन। दा बेनिफ्राय देग्लायनि बे 2020 नि एडमिसननि थाखाय मा स्कप दङ नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन। स्कपआव दङ बाहाय नुनो मोन्दों मोनसे एडमिसन फर्म एभेलेबल अन दा अल वर्किं डेज। बेयाव गासिबो सानफ्रामबो लाइबानो मोनगोन होनदों एडमिसन फर्मखौ। दिनैनिफ्रायनो बिथांमोनहा जेला एडभार्टाइजमेन्ट खालामजेनो बिनिफ्राय समनिफ्रायनो एडमिसन फर्मनि थाखाय लाइबानो मोनबाय थानो होनगोन। दा नैबे रेड कालाराव बिथांमोना मा होनदों गोजायाव, स्पेसियेल अफार एब्सोल्युटलि फ्रि एडमिसन फर दा निउ स्टुडेन्टस अफ क्लास 6 and 9। नैबे जाबाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। बिथांमोननि स्कुलाव, बिथांमोननि एकाडेमियाव क्लास 6 आरो क्लास 9 आव जायफोर एडमिसन लाहैगोन बिथांमोनहा एब्सोल्युटलि फ्रि, थारमाने गासैखौबो फ्रियै एडमिसन लानो हानाय जाहैगोन होनदों। बा थाइसेबो बेसेन लानाय नङा होनदों क्लास 6 आरो क्लास 9 बे मोननै क्लासनि थाखाय। नाथाय आदार्सआव जुदि लाहैयोबा बेखौ जेसेबांनाखि बिथांमोननि एडमिसन फिस बेखौ पे खालामनो नांगोन आरो। दा बेखौ बुंदों। नाथाय दानिया एडमिसननि सोमोन्दै बाहाय नायनांगोना जाहैबाय, एडमिसन डेटआ जाहैबाय फर फ्रेश स्टुडेन्टस जायफोरा गोदानै एडमिसन लाहैगोन बिथांमोनहा 18 डिसेम्बरनिफ्रायनो लाहैनो हानाय जागोन होनदों। 2019 दानिनो 18 डिसेम्बरनिफ्रायनो लाहैनो हागोन। आरो जायफोर बिथांमोनहा रिनिउवेल स्टुडेन्टसफोर, माने बाहायनो फरायखानाय जायफोर बिथांमोननि फरायसाफोर दङ बिथांमोना गावसोरनि थाखाय 26 डिसेम्बरनिफ्रायनो 29 डिसेम्बरनि गेजेरावनो लानांगोन होनदों। बेनिफ्राय गोदान थांग्राफ्रासो 18 डिसेम्बराव एडमिसनाव लाहैनांगोन आरो। दा बेखिनियानोमोन बिथांमोननि जाबादि देग्लायनि 2020 नि एडमिसननि स्ट्राक्चार बेनो। बेनिफ्राय गासैबो स्कुलनि डिटेल्स लानो थाखाय नोंथांमोनहा भिडिअ कमेन्ट्स हरनो नाङा। बाहाय बिथांमोनहा कन्टेक्ट नाम्बार होखादों। नैबे फार्स्टनिया जाहैबाय प्रिन्सिपाल बिथांनि 8473892380। आरो नेक्स्टआव नाम्बार मोनसे नुनो मोनबावगोन नोंथांमोनहा बिथांमोननि मेनेजिं कमिटिनि सेक्रेटारिनि दङ 9954771347। दा बे मोननै कन्टेक्टआव नोंथांमोनहा जुदि गोसो दंबा हरथात एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोनहा बेयाव कन्टेक्ट खालामनानै थांबानो नोंथांमोनहा मोननो हानाय जागोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। आसा खालामो भिडिअखौ नोंथांमोनहा हाजासे शेयार खालामनानै होगोन सोरनावबा, जाहाथे बिथांमोनहा जुदि 9 आरो 10 आव बेसेन नाङालासे एडमिसन लाहैनो सानदोंब्ला बे फरायसालियाव मोनहैगोन बिथांमोननि इनस्टिटिउसनाव। अब्ला दिनैनि थाखाय नोंथांमोनखौ भिडिअखौ नायग्रोनायनि थाखाय साबायखर बावबाय। आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लागोन आरो नटिफिकेसन बेलखौ थुगोन होननानै मिजिं खालामबाय। एसेनोसै, गोजोन्थों।